फैनो लाजिबावनो, मानो गोनो गोथो जाबावनो? दिनै जोंथ' फिसा फिसौ मानसि, मानो लाजिनो? मालाय मानसि गिदिरफ्रानो गासिबो नांगाल पार्टिखौ, बिपिएफखौ नागारनानै फैजोब्बाय। दिनै बिस्वजित दैमारि गैला, रिहन दैमारि गैला, बेबो मिनिस्टारमोन। हनै मा इमानुवेल मुसाहारि गैला, जोंनि गसाइगावनि हेमेन्द्रनाथ ब्रह्म बेबो गैला। गिदिर गिदिर मानसिफ्रा दिनै नांगालखौ, माबाखौ, बिपिएफ पार्टिखौ नागारना फैबाय। जोंलाय फिसा फिसौसो, मानो गोनो गोथो जाबाय थानांगौ जाखो? फैदो, मानो खुसेंग्राफोर बादि जाबावनो? खुसेंग्राफ्रा मा जायो मिथिबाय? दै लुबा ओंखारहां जायो, थ्रोब खारलांसिगोन, मिथिबाय? ओंखारनोसै आरो माबा माथो लाजिना मायो, जायखिया थ्रोब हाबलांफिनो, मिथिबाय? बेबायदि खुसेंग्रा बादि मानो जाबाय थाबावनो? लाजिनांलाना, फैदोब्रा बयबो फाला फाला रंजा बाजा माबालायसै, रायजो जालायलायसै, बिदि आरोखि आंना, बेबायदि आरोखि। दा रायजोफोर, बै फैलाया बिराद गाज्रि खोथा बुंलांबाय, बिराद गाज्रि खुगानो, हाजौजों नुखायो, अयथासार खुगा, सैखाथारा बेफोर मानसिखौ। आंलाय माला हिनजाव मोनाखै होननानै माला थगायफेरखो? ओरैबायदि बिराद अयथासार खुगा, हाथायखौ नुहुराखै होनबा? बुलायनोसो मोदोम फोर फोर मावहांबायमोन आं, मिथिबाय? आंना बांद्रायबाथाय सौनो लुबैथारो, मिथिबाय? आं बुंदों, माने मालाबा मालाबा आं खिथादों, आन्दलनाव ओंखारफायै ओंखारफायै आङो हिनजावखौनो मोजांखौनो मोनाखिसै होनदों आङो। माने आंनि हिनजाव लानायानो बे मारवारि दखानाव लाइटजों माने जि गाज्रिखौ बायनानै लाफ्लांनाय बायदि जाबाय, एकदम अयनाय जाबाय। बेनिखायनो सोरबा जुदि माबानानै जुदि माबायोब्ला माबाबावो आरोखि। दा आं बिदिसो बुंदों, बेखौ जानला मा एरै एरै होबाय थायो बे, मिथिबाय? मा खालामनो, बै घाब्रायबायबो आङो, मानसियाथ' बैसो जाबाय। ओमफ्राय हिनजाव नायग्राफ्रा, देवानिफ्रा लादो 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 होनबाय थाबाय। आं लानो ना लाया, लानो ना लाया जाबाय थादोंमोन। नाथाय उनाव गिबायबो आं, देनां मोनथायाबाबो नंलायलांबाय, मिथिबाय? दा ओंखायनो उनावहाय हाय हिनजावल' जाथोंसै नंगारबाय आं, मिथिबाय? खुनुरुखुम माने जिनिसल' जाथारथोंसै नंनानै लाबाय आरोखि, बिदि जादों आरोखि। दा रायजोफोर, आंनि हिनजाव लानायनि बेबायदि आरोखि। रायजोफोर, जोंहा आलासिफोर फैबावबाय, आङो गोबाव भासन होला। दा सोरबा अनजलि थनजलि, सोरबा बायदिसिना बेफोर फोथाय खेबस' बुंलाबायनाय मानसिफोरजों बारा दा थांखासै। खेबसे इसे मोजां बावनो माबा धोरोमनि मोनसे मिथिं गाफैदों, बे गावखौ धोरोमिया देखायफैबाय, बे खृष्टाननो एकदम, जोंना आफायाबो माबामोन, पास्टरमोन, माबामोन होनलाफैबाय। अयथासार थगायो। औ, आंबो फैयाखै होनबा, मेथाइ खनफैयाखै होनबा? एकदम जोंना आफायाबो पास्टरसोमोन जोंना होनलाबाय थांसिबाय। बे पास्टरनि फिसा बिदि थगायो। मैया हाग्रामाखौ दोखो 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 जोलैनि हांगार, माबा हांगार बायदिसिना बुंबाय। दिनैहाय आरो बिजों थाफानानै आरो माबाखौ इउपिएलखौबो बखिलायबाय। मानसि बे धोरोम गुरुनि फिसाजोआ, धोरोमनि मानसिया बिदिनो जायो नामा? दानाजाव गोरबोआव, मिथिबाय? अयनाय बेबायदि खि थगायो। बे लेन्थन लानानै फासि नांग्रासो, मिथिबाय? बिराद मुंख्लंफोरनि थाखाय बिराद दुखु दुखु बुंलायलायो। मा खालामनो, जोंनि मुंख्लंफ्रा अल'थिरा जिउ गोमालांबाय, बिमा बिफा नुस्लाबलाङासै मायासै होनलायलायथारो, मिथिबाय? एकदम हुखु हुखुबो गाबो, एकदम गिटार बुलायो, मिथिबाय? ओजों मानसिया लेन्थन लानानै फासि नांनो थांग्रासो, मिथिबाय? माने इंलिसाव बुं बेखौ क्रक'डाइल टियार्स होनो आरोखि, बिदि आरोखि। दा रायजोफोर, बारा बुंला आङो, मिथिबाय? सोरबा फैगौ नामा? रायजोफोर, आलासिबो फैगौ, गोबाव बुंला आङो। ओमफ्राय मेथाइखौबो खनथ'ला आङो। जोंनि प्रमद बर' सार बुंखांनायनि उनाव मेथाइ खनगोन, बिराद मोजां मेथाइ खनगोन आं। अननानै जोङो खाथियाव सौफैयोब्ला जोंनि सारा बयबो अननानै गसंदो, जायगायावनो था। ओमफ्राय जों बेखौ मोजां गोसोजोंनो बरायदिनि, मानोना बियो जोंनि दैदेनगिरि जाबाय, बर' हारिखौ बियो दैदेननो थाखाय ओंखारबाय। बेनिखायनो जों बेखौ मोजाङै बरायनांसिगोन, दाव दाव अननांसिगोन, बयबो अननानै गसंदो आरोखि।